पूरा गाड़ी जाम ना पूरा गाड़ी जाम होइसे पूरा गाड़ी जाम होइसे डांगार डांगार गस काटिसे गास काटिसे ना लामायाव बिफां दानफायदों दै बिराद गारि दंफैसै जाम जादों आरोखि ट्राफिक जाम बायदि जालायदों नायलांबानो जाबाय लोगोफोर दासो थांसै नै बिफां दानफायनायनि हाफायदोंमोन आरोखि ना लामा बन्द' गारियाव जादोंमोन बिराद आरोखि जाम दा जादों बोखारगासिनो दङ लामाया गासिबो दा जुदि बोखारखांबासो जों थांनो मोनसिगोन आरोखि ओरै बारनो मोनसिगोन गारियाव दङ बोखारखांबायलै दासो थांनो मोनसै बैलाय बोखारगासिनो दङ जों थांगासिनोसै थांनो मोनसिगोन दा बाय लामाया क्लियार बारग'बायलै ना नैबावबो दंफां हाफायदोंमोन दंफां हाफायनायनि एसे गारि ट्राफिक जादोंमोन आरोखि दा सफैबाय सिन्था गैला लांथारसै नै लागाव मोनफैबाय लोगोफोर दा बे समाव नैबेनो जोंनि बारि आरोखि ना हाग्रा एवहोदों एसे नायनि माबायदि एवदों हाजिरा होदों दिनैहाय बिराद हाग्रा नुजोब्बाय